खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। धेंगाल कछारी अट'नमास काउन्सिलाव कौटि रांनि बेले-बेजे। काछाराव सा 30 साब इन्सपेक्टरखौ सोलाय-सोल'। बरपेटायाव मरेल पुलिस सानै आइजोखौ राजा लामायाव गाग्लोबदों। देंखोगिरि कृष्णमणि श्रुतिया लामा जाब्रबथायाव जोखोम जादों। क'क्राझाराव पुलिस आरो KLOनि गेजेराव गावलायदों। सानै KLO सोद्रोमानि जिउ खहा। गसाइगावनि पेट्रल पाम्पआव दुथांफ्रा गाग्लोबदों। बाक्सायाव गबर्धना दख'रा एबसुनि खुंगा 12थि आरो धेकियाजानि 14थि रंजालि बैसागु फोरबो। गागि लिरगिरि आरो इटसानि लेङाइ आफादगिरि सिखारि टिसुआ गाहाय मन्थ्रिनि 100थि खोन्दो मन की बात हाबाफारियाव हांख्रायजादों। दुलाराय बर' समाजनि जर'खा थान्दै मेल सिगांनि मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दाजाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धेंगाल कछारी गावखुंथाय एबा धेंगाल कछारी अट'नमास काउन्सिलाव कौटि रांनि बेले-बेजे जानाय जाथाया सोराङाव फैदों। धेंगाल कछारी अट'नमास काउन्सिलाव कौटि रांनि बेले-बेजे जानाया सोरखारनि अडिट रिपर्टआव सोराङाव फैदों। 2020-2021 राङारि बोसोरनि अडिटआव सोराङाव फैदों राङारि बेले-बेजे जानाया। ओरैहाय कौटि रांनि बेले-बेजे जानाया सोराङाव फैनायनि उनावनो माखासे थाखोआव गोख्रों सावरायज्लायनाया सोलिगासिनो। रिपर्ट बायदिब्ला बै समाव धेंगाल कछारी अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ काउन्सिलर महरै बिबान लानानै दंमोन कुमुद कछारिया आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै दंमोन आदर भुयाया। काउन्सिलाव मिसेलेनियास हेड 2019-2020 आव 11 कौटि 72 लाख रांनि बेले-बेजे जादों। बेनि अनगायैबो माखासे बिफानाव राङारि बेले-बेजे जादों। ओरैहाय बे अडिट रिपर्टनि बागै जेबो गुमुर गैयामोन होननानै बारग' चिफ एक्जिकिउटिभ काउन्सिलर कुमुद कछारिया बुंथिदों। बेनि अनगायैबो बेबायदि हिसाब खालामनाय समाव बायदि अजदफोरा सिखांनो हागौ आरो बेनि बागै प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो लोब्बा गोनां एकाउन्ट्स बिफानासो बुंनो हागोन होननानैबो कुमुद कछारिया बुंदों। काछार जिल्लायाव सा 30 पुलिस साब इन्सपेक्टरफोरखौ सोलाय-सोल' खालामदों। काछारनि एसपि नमल माहातोनि बिथोन बायदियै काछार जिल्लानि सा 30 SI-फोरखौ जोबोद थाबैनो गोहोम गोग्लैनाय बायदियै सोलाय-सोल' खालामनो बिथोन होदों। बबेखानि सा 30 SI-फोरखौ 24 घन्टानि गेजेरावनो गोदानै बिबानाव जयेन खालामनो थाखायबो एसपि नमल माहातोआ बिथोन होदों। रिपर्ट बायदिब्ला काछार जिल्लायाव आयेन आब्रुथिखौ गाहामै लाखिनो आरो थालांनाय माखासे गोरोन्थि आरो लोरबांथिफोरखौ सुज्रायनो थाखाय जिल्लानि सा 30 साब इन्सपेक्टरफोरखौ सोलाय-सोल' खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बेनि बावैसो सान सिगां सोलिफु दानावनो आसाम सोरखारनि हम एबा एडमिनिस्ट्रेटिभ बिफाना गोबांसा पुलिस अफिसारफोरखौ सोलाय-सोल' खालामनाय जादोंमोन। बरपेटायाव मरेल पुलिस एबा हानजायारि गाग्लोबनाय जाथाय। बरपेटायाव सानै आइजोखौ हानजायारि गाग्लोबदों। सानै आइजोखौ राजा लामायाव आथिं आखाइजों बुग्लि-जोग्लि खालामनायनि अनगायैबो लावथिजों गाग्लोबदों। रबिबारखालि मोनाबिलियाव 31 नं राजा लामायाव बेके दैमानि दालां साखाथियाव जादों बे हानजायारि गाग्लोबनाय जाथाया। रिपर्ट बायदिब्ला गंसे धाबायाव आयेन बेरेखायै हाबा मावनायनि अजदआव जायगानि खुद्रिखांनाय रायजो राजाफ्रा सानै आइजोखौ हानजायारि गाग्लोबदोंमोन। नाथाय सानैसो लाइमोनफोरनि नाजाथाबनायाव हानजायारि गाग्लोबनायाव सैनांनाय सानै आइजोआ खुनुरुखुमै जिउ रैखा मोनो। गुबुन फारसे खुद्रिनाय हानजाया धाबाखौ सिफायनानै थेर-बेथेर खालामो। धाबायाव थानाय सासे सुबुंखौबो खुद्रिनाय हानजाया गाग्लोबो। बबेखानि उननि समाव सानैबो आइजोखौ जायगानि पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। गुबुन फारसे राजा लामायाव सानै आइजोखौ हानजायारि गाग्लोबनाय आयेनखौ आखायाव लानाय साफ्रोमबो सुबुंनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय सांग्रां रायजो राजाफ्रा पुलिसखौ खावलायदों। मुंदांखा असमिया देंखोगिरि कृष्णमणि श्रुतिया गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों।
दिनै फुङाव सोरांसे देंखोगिरि कृष्णमणि सुतियानि गारिया गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों। रिपर्ट बायदिब्ला नलबारियाव खुंनाय बैसागु फांसननि मोनसे हारिमुआरि हाबाफारिखौ फोजोबनानै शिवसागर फारसे थांबाय थानाय समावनो देंखोगिरि कृष्णमणि सुतियानि इनोभा गारिया सामगुरियाव गंसे टेम्प'जों मोगा-मोगि जाब्रथाय जाहैयो। बबेखानि बे जाब्रथायाव कृष्णमणि सुतिया आरो बिनि ड्राइभारा एसे जोखोम जादों। गुबुन फारसे बे जाब्रथायाव टेम्प' ड्राइभाराबो जोखोम जादों होननानै मिथिनो हादों। क'क्राझाराव KLO आरो पुलिसनि गेजेराव मोगा-मोगि गावलायदों। बे गावलायनाय जाथायाव सोरखारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद कमतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन सुंद'यै KLOनि सानै सोद्रोमाया जिउ गोमादों आरो साब्रै KLO सोद्रोमाफ्रा गावबा गावनि जिउ लानानै जाथायसालिनिफ्राय खारलांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय चक्रशिला हाजोआव KLOनि सोद्रोमाफोर थानायनि खौरां मोननाय लोगो लोगो क'क्राझार पुलिस आरो रैखाथि बिफाना सार्च अपारेशन खालामो आरो बे अपारेशनाव उदखारि आफाद KLOनि सोद्रोमाफोरा पुलिस आरो रैखाथि बिफानजों मोगा-मोगि गावलायो। बे गावलायनायाव सानै KLO सोद्रोमाया जिउ गोमानायजों लोगोसे सासे सोद्रोमाया पुलिसजों हमजायो आरो गुबुन साब्रैया जाथायसालिनिफ्राय खारखोमालांनो हायो। जिउ गोमानाय सानै KLO सोद्रोमाखौ रौतानि अभिजित डेका आरो बङाइगावनि निपुन रय होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि जिउ गोमानाय सानैबो थिउरियानि सह'खौ पुलिसा बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद नायनो थाखाय दैथायहरबाय होननानै खौरां मोनदों। रिपर्ट बायदिब्ला KLO सोद्रोमाफोरखौ नागिरनानै क'क्राझार पुलिसा दिनै फुंनिफ्रायनो सार्च अपारेशन खालामदोंमोन। बेनि सिगांबो रबिबारखालि KLOजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ जायगानि सुबुंफ्रा हमदोंमोन। हमजानाय लाइमोना सिमान लानाय बायदिब्ला बियो उदखारि आफाद KLOआव गोदानै हाबफैनो थाखाय थांदोंमोन। बे जाथायनि सायावबो पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव नोगोरजों नांजाबनाय दलगावनि जगमाया पेट्रल पाम्पआव दुथांफोरा गाग्लोबदों। थांनाय हराव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला मैया मोनाबिलियाव AS 16E1843 नाम्बारनि गारिजों फैनाय साब्रै दुथांफोरनि हानजाया पेट्रल पाम्पनि मावसुमाखौ हानजायै गाग्लोबो। बे जाथायाव पेट्रल पाम्पनि मावसुमा दिपज्योति सिंहआ जोखोम जानांगौ जादों। गारिनिफ्राय ओंखारनानै उदां जायगायावनो हासुनायाव टयलेटआव हासुनो थिननायावनो दुथांफोरनि हानजाया दिपज्योति सिंहखौ गाग्लोबो। 1000 रांनि पेट्रल सोदोंमोनब्लाबो दुथांफोरा रां होआलाबानो खारलाङो आरो उनाव नायगोन होननानैबो हुमखि होलांदों होननानैबो फोरमायदों दिपज्योति सिंहआ। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय गबरथनायाव ढेकियाजानि गेलेग्रा फोथाराव गबरथना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो ढेकियाजानि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव बर' हारिनि राव, हारिमु आरो बायदिसिना बिथिंफोराव जौगाहोनायनि थांखिजों सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो गबरथना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 12थि रंजालि बैसागु फालिथाय आरो खुंगा 14थि ढेकियाजानि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हाबाफारिखौ बैसाग दाननि 10 आरो 11 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा-गोमजायै खुंफुंनाय जादों। गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि धरायना बिबारि बर'आ आरो हारिमु मोनाबिलिनि हाबाफारिखौ समायना-रमायना मेहेरगोनां खालामनो थाखाय माखासे देंखोगिरिफोर हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिसोरो जाबाय फारियै बाक्सा जिल्लानि सुनिता बर', जितु मुसाहारि, धन बसुमतारी आरो लोगोसे ओनसोलनि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरिफोराबो बे हारिमु मोनाबिलिनि हाबाफारियाव बाहागो लागोन होननानैबो फोरमायदों। कार्बि आंलंनि गागि लिरगिरि आरो इन्डिजिनियास ट्राइबेल साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि लोगोसे कार्बि थुनलाइ आफादनि बारग' मावफुं आफादगिरि सिकारि टिसुआ गाहाय मन्थ्रि 100थि खोन्दो मन की बात हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हांख्राय जादों। बे खौरांखौ मोननानै इटसानि गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारिया गांसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों इटसानि जानानै हामलायथि बावदों। मख'नो गोनांदि भारतनि सा-सानजा रायजोफोराव थानाय गुबुन गुबुन रावखौ सरजाबनानै थुनलाइयारि बिथिङाव गोग्गो खामानि मावनायनि थाखाय गागि लिरगिरि कार्बि आंलंनि सिकारि टिसुआ थांनाय 2021 मायथाइयाव आमेरिकानि लेंगुइस्टिक ससाइटिनिफ्राय एक्सेलेन्स कमिउनिटि लेंगुइस्टिक एवार्ड एबा बान्थाखौ मोननो हादोंमोन। फैगौ 26 एप्रिल 2023 आव दिल्लीयाव जानो गोनां गाहाय मन्थ्रिनि 100थि मन की बात हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय प्रसार भारतीनि CEO गौरव जैनआ गांसे लाइजामनि गेजेरजों हांख्रायहरदों। बे 100थि मन की बात हाबाफारियाव गुबुन गुबुन लोब्बायारि हाबाफारिखौबो फैगौ 29 एप्रिलसिम लाफानाय जादों।
क'क्राझारनि तितागुरि कमिउनिटि हलाव रबिबारखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय बर' समाजनि मोनसे जर'खा थान्दै जथुमा जानानै थाङो। बे जर'खा थान्दै मेलाव सिगांनि मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफादखौ दानानै लानाय जायो। गोदान मावफुं आफादनि आफादगिरि महरै क'क्राझारनि थागिबि बेनुतर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै बिजनी फानबारि लेवारपारानि कमलाकान्त बसुमतारीखौ सायख'नाय जायो। बेबायदिनो साथाम लेङाइ आफादगिरि फारियै नरसिं नार्जारी, बिबेकानन्द नार्जारी, प्रदीप कुमार ब्रह्म आरो साब्रै लोगो नेहाथारि महरै सायख'जानाय जायो। फारियै सनाराम बर', इन्द्रमहन दैमारी, गजेन नार्जी, रमेश स्वर्गियारी। लोगोसेनो सोनाब बंगखौ लाफानानै गासैबो थाखोनि सा 26 बिबानगिरिफोरखौ बे जर'खा थान्दै मेलावनो मावफुं आफाद महरै दानानै लानाय जायो। लोगोसेनो बोसोनगिरि महरै आगुनि आफादगिरि राजेन बर', डक्टर मंगलसिं हाज'वारी, डक्टर दिननाथ बसुमतारी, उत्तम कुमार ब्रह्म, हेमन्त मुसाहारि, देनेश्वर गयारी आरो रनजित बरगयारीमोनखौ सायख'नानै लानाय जायो। मख'नो गोनांदि दुलाराय बर' समाजनि बे जर'खा थान्दै मेलाव गोजाम आरो गोदान मावथि सोद्रोमामोनजों लोगोसेनो आलासि महरै बर' सिनियर सिटिजेन फरामनि मावफुं आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, सोनाब बंगनि समाज दैदेनगिरि नबिन मण्डलमोनहा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।